खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव फिन आरोबाव रायजोआव गुलि गावनाय जाथाय नंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोलनि 19 नं राजा लामायाव गंसे बास गारियाव एबा बास गारि सिङाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गुलि गावदों आरो बे गुलि गावनाय जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो आरो रायजो नाङैनो बे समाव सोमोनांथाव जादों जाय समाव लकसभा बिसायख'थि आरो गेजेराव माखासेल' सान दंसै आरो बिनि सिगांनो रायजोआव फिन आरोबाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा बास गारियाव नोजोर होनानै सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गुलि गावनाय जाथाया सोमोनांथाव जादों बे समाव दुथांनि बे गुलि गावनायाव सानै बास गारि गाखोनाय सुबुङा जोखोम जानायखौबो बे समाव मिथिना मोननाय जादों बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव रायजोआव लकसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बिनि सिगांनो गंसे बास गारियाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गुलि गावदों आरो बे गुलि गावनायखौ सोर गावदों बहानिफ्राय गावदों दासिमबो आबुङै रोखा मिथिना मोननाय जायाखै नाथाय बे समाव आसाम पुलिस बिफाननिफ्राय गोख्रोङै संदानगासिनो दं होनना मिथिनाय जादों रायजोआव फिन आरोबाव साननि समावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गुलि गावनाय जाथाय आरो बे गुलि गावनाय जाथायाव सानै सुबुंनि जोखोम जादों जेराव ग्लास बायनानै आखायावहा नांनानै जोखोम जादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों बे बास गारियावनो गुलिखौ गावदोंमोन आरो सोर गुलि गावदोंमोन बहानिफ्राय गावदोंमोन दासिमबो पुलिस बिफाननिफ्राय मिथिनाय जायाखै बे समाव रायजोआव फिन आरोबाव साननि समावनो गुलि गावनाय जाथाया सोमोनांथाव जादों आरो बेनो जादों जेब्ला क'क्राझारनिफ्राय धुबुरीसिम थांबाय थानाय समाव बे जाथाया जादों आरो बे जाथायानो जादों धुबुरी फारसेसिम थांबाय थानाय बास गारि पानबारि आरो सुपारि घाट होननाय ओनसोलनि 19 नं राजा लामानि गेजेराव बे जाथाया जादों होननानै गाखोग्रा सुबुंफोरा बे समाव खौरांनि गेजेरजों फोरमायदों क'क्राझार जिल्लानि पर्बतजरानि 19 नं राजा लामायाव बे जाथाया जादों आरो खारबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गुलि गावदों आरो गरसेल' नङा गंनै गुलि गावदों होननानै बे समाव गाखोग्रा सुबुंफोरा अजद दैखांदों बे समाव फिन फोरमायबावोदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोलनि 19 नं राजा लामायाव बे जाथाया जादों जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुना मोन्दों बे बास गारियावनो नोजोर होनानै सोरबा दुथां सुबुङा गरनै गुलि गावदों आरो बे गरनै गुलि गावनायाव ग्लास बायनानै गाखोग्रा सुबुंनि सानै सुबुङा जोखोम जादों होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा ओनसोलनि 19 नं राजा लामा थामहिनबा पानबारि आरो सुपारि घाटनि गेजेराव बे जाथाया जादों 19 नं राजा लामानि गेजेराव आरो बे बास गारिया क'क्राझार जिल्लानिफ्राय लानानै धुबुरीसिम दावबायलांबाय थादोंमोन एबा हान्थिलांबाय थादोंमोन होननानै बे समाव खौरांनिफ्राय मिथिना मोननाय जादों जेराव बास गारि गाखोग्रा बिथांमोना रोखा फोरमायदों दि क'क्राझार जिल्लानिफ्राय धुबुरीसिम दावबायलांगासिनो दंमोन बे बास गारिया आरो बे बास गारियावनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गावदों होनना बुंदों गुलि गावदों होनना बुंनाय जादों आरो बे जाथायानो सोमोनांथाव जादों जेराव बास गारियाव गाखोनाय गोबां सोद्रोमाफोरा गोबां बे समाव सोमोनांथाव आरो दावराव दावसि जानो हमो बे समाव फिन फोरमायबावोदि क'क्राझार जिल्लानि पर्बतजरानि 19 नं राजा लामायाव गुलि गावनाय जाथाय सोमोनांथाव जाथाय जादों आरो बे समाव नोंथांमोननो ग्राफिकनि मददजों रोखा फोरमायनो नाजादोंदि क'क्राझार जिल्लानि माबे ओनसोलाव बे जाथाया जादों नोंथांमोनखौ ग्राफिकनि मददनि गेजेरजों रोखायै फोरमायलांनि बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज रायजोआव फिन आरोबाव साननि समावनो गुलि गावनाय जाथाय क'क्राझार जिल्लानि पर्बतजरानि 19 नं राजा लामायाव गुलि गावनाय जाथाय सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा गंसे आल्ट्रा बासाव गुलि गावनाय जाथाया सोमोनांथाव थासारि आरो दुथांनि बे गुलि गावनायाव बासाव गाखोनाय सुबुङा जोखोम जानायनि खौरां सोर गावखौ गुलिखौ बेखौ लानानै दावराव दावसि जाथाय आरो गुलि गावनाय बासनि ग्लासआ बायनानै गारि गाखोनाय सुबुंनि जोखोम क'क्राझारनिफ्राय धुबुरी फारसे थांबाय थानाय गारिखौ सोरबा दुथां सुबुङा गुलि गावदों पानबारि आरो सुपारि घाटनि गेजेरनि 19 नं राजा लामायाव बे जाथाया जादों गुलि गावनाया आरो जाय बासाव गुलि गावनाय जाथाया जादों बे बासनि मुङानो जादों AS 19C8597 बे समाव फिन फोरमायबावोदि आरो जाय बासाव गुलि गावनाय जाथाया जादों बे बासनि मुङानो जादों AS 19C8597 नाथाय माबेनिफ्राय गुलि गावखो बिनि दासिमबो खौरां मोननाय जायाखै नाथाय बिनि गुबै जाथायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आसाम पुलिस बिफाननिफ्राय बास गारियाव गाखोनाय सोद्रोमाफोरा बुंनाय बायदिब्ला गरनै गुलि गावदों गाড়ীখন ক'ৰ পৰা আহিছিল সাপট গ্ৰামৰ পৰা ক'লৈ যাব আৰু কি হৈছে মাজবাটত হা গুলি লাগি গ'ল এইটো ফায়াৰিঙৰ গুলি নেকি BSF টিমৰ কেইটা গুলি লাগিছে দুটা লাগিছে কিবা ক্ষতি হৈছে নেকি মানুহৰ ক্ষতি হোৱা নাই
গাড়ীটো ক'ৰ পৰা আহিছিল দাদা? গাড়ীটো তুলসীবিলৰ পৰা আহিছে। ক'লৈ যোৱাৰ কথা আছিল? গুচি যায় ডেইলি আহে নেকি এইটো? আমি দেখা পাইছোঁ যে গুলি লাগিছিল, হয়। কিবা ক্ষতি হ'ল? কিবা কিবা ক্ষতি হ'ল? ক্ষতিটো তেনেকৈ মানে গ্লাছ এটা ভাঙিছে আৰু এটা ওপৰত লাগিছে, দুটা গুলি লাগিছে। আমি দেখা পাইছোঁ আপোনাৰ হাতত অলপ তেজ ওলাইছে, এইটো লাগিছিল নেকি? গ্লাছটো আহি পেলাই মোৰ এই হাতত পূৰা বাঢ়ি লাগি গৈছে। কেইটা গুলি লাগিছে তাত? দুটা গুলি লাগিছে। কোনখিনি জেগাত এইটো? এইটো ঠাইডোখৰ মানে ঠিক মই লক্ষ্য কৰিব নোৱাৰিলোঁ। দুটা বেটেলিয়ান কেম্পৰ মাজত ঠাইখিনি, এই যিটো কালভাৰ্টৰ ওচৰত। 19 বেটেলিয়ান হয়, হয়। যিটো আছে আৰু আৰ্মি কেম্প যিটো আছে, কেম্পৰ মাজত। এই সময়ত কি ফায়াৰিং চলি আছিল নেকি BSFৰ? এইটো আমি গম নাপাওঁ, আমিতো বাছত গৈ আছিলোঁ। না আপোনালোকে এতিয়া যিহেতু গাড়ীটো ৰখাইছে তাতে, তাত ফায়াৰিং চলি আছে নেকি? ফায়াৰিং চলি আছে। BSFৰ ফায়াৰিং চলি আছে নাই, বৰ্তমান? এইটো আমি লক্ষ্য কৰা নাই। গুলিটো লগাৰ লগে লগে আমি তলফালে বহি গৈছোঁ, সেইকাৰণে আমি লক্ষ্য কৰিব পৰা নাই। BSFে কি ক'লে এতিয়া? এতিয়া কৈ ইহঁতে ইনকুৱাৰী কৰি আছে, তো মানে ফায়াৰিং চলি আছে নেকি এনেকুৱা কৈছে? নাই, নেকি? BSFে কৈছে তেনেকুৱা কোনো ফায়াৰিঙৰ হেৰি চলা নাই বুলি কৈছে। তো গুলিটো ক'ৰ পৰা আহিল বুলি ভাবে? নাজানো, এইটো তেওঁলোকৰ মেটাৰ হয়। আমি জাষ্ট কমপ্লেইন কৰিছোঁ, তাৰপিছত সিহঁতে কি হেৰি কৰে। গাড়ীটো এনেই কোন জেগাত? এইটোতো ইমান নাজানো। চাপৰগ্ৰাম লাইনৰ গাড়ী হয়, চাপৰগ্ৰাম ধুবুৰী লাইনৰ, ভাড়াগুৰি টু চাপৰগ্ৰামৰ গাড়ী হয়।